बे सिलाइखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाइ मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना जोंनि थांखिया बे नङामोन जे एक्स एनडिपि हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जेनेबा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदान होजाफिनदों रायदान होजाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों दा जोङो सिन्था खालामदों BTR आरो BTCनि बेलायावहाय गोबां फारागथि दं BTR सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बियो बिग्राय खान्दा बिथां एक्स एनडिपि बिथाङा बावैसो सिगाङावहाय BPFआव गावनि माखासे कर्मिफोरखौ लानानै एक्स एनडिपि केडार्सफोरखौ लानानैहाय हाबफैदों दा बिथांनि माखासे बुंनाया गोरबो गोसोनिफ्राय फैनाय हाथियार लानानै जांख्रिखांबोनाय हिसाबै बिथांमोनहा जानाखि गोसोआव दुखु दाहा दं बेखौ फोरमायदों दिनै बिनि सोमोन्दै ससेब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' बिथाङा बुंदों जों थै होग्राल' दिनै फैसाखौ सोर हरदों सोरनि खांनायजों एक्स एनडिपि बिथां हिसाबै बिथाङा बुंदों गोदो आन्दलन समावहाय सिलाइखौ माबोरै बायदों आरो दिनै BTR आरो BTC मोननैनि गेजेराव फारागखौ बिथाङा लुबैयाखै आरो रिजनेल पलिटिकेल पार्टि हिसाबै मोनसेल' बिथाङा पार्टि थानायखौ बिथाङा लुबैदों बे हिसाबै BTCआव माखासे खमथाफोर आरो BTCनि सासनखौ मोजां मोननानै बिथाङा BTCआनो जाफिननांगौ BTRखौ नाङा होनदों स' बिनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबनायाव नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय नोंथांमोना मा सानदों बेखौ फोरमायहरबानो जाबाय जोंनि थांखिया बे नङामोन जे एक्स एनडिपि हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जे BTRजों जे BTR गोरोबथाजों जे बर' हारिया गोजोननाय थागोन बेखौ सानाखैमोन दा जेखियानो जाया मानो बर'नि मोनफ्रोमबो गौथुमानो बा आफादफ्रानो दिनैहाय ज' जालायनानै BTRखौ दिनै BTRजों माबा मोनसे मावलांनो हागोन बा बर'नि समस्याखौ सुफुंलांनो हागोन साननानै दिनै BTR एकर्डखौ नंगौ बिथाङा बायपस्ट जानानै दिनैहाय सहि खालामनो गोनां जादोंमोन आरो बे सहि खालामनायनि गेजेरजों दिनै बिथाङा पलिटिकेलि बा राजखान्थिजोंनो माबा मोनसे बर'नि रिजनेल पार्टिफोरजोंनो गोरोबनानै माबा मोनसे मुलाम्फाखौ खालामनो बिथाङा मिजिं दङमोन बिथाङा सक्ति खालामखांनायनि उनाव जों सावरायदोंमोन जे बेनि गेजेरजोंनो जोङो बुजा बुजि खालामलायनानै मोजाङै मोजां मावलांनानै जातिनि उन्नति बा BTCनि बा BTRनि उन्नतिखौ खालामलांनांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदोंमोन बिनि सप्तासे बा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदान होजाफिनदों रायदान होजाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों दुखु मोननानै जों दिनै बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदानिखौ नायनानै बिथांमोननि जेबायदि अलखद बे अलखदखौ सिन्था खालामनानै जोङो दिनैहाय BPF पार्टिखौनो जों सेलेक्सन खालामदों जे BPF पार्टिखौ जों गभर्नमेन्टआव लाबोफिनोब्ला बिथांमोनखौ जों बख'नो हागोन होननानै जों सिन्था खालामदों दा सिन्था खालामलायनानै जों बेखिनि कमप्लेक्सफोरजोंनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय नैबे पाटाकाटा गाम्बारि बिलाव जयनिं प्रग्रामावनो जों गासैखौबो लेंहरजोबनानै जयेन खालामदों दा जोङो सिन्था खालामदों BTR आरो BTCनि बेलायावहाय गोबां फारागथि दं जाय फारागथिया जोंखौ दिनै बिखा गावहोदों दुखु होदों दिनै साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे BTR बासिन्दा हिसाबैबो दिनै सेटिसफाइड नङा दा बेनि थाखायनो जोङो BTRखौनो साबसिन मोननानै BTR सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन BTR सोदोबखौ जोङो नाङा होनोब्ला जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव BTC हिसाबैनो जों गभर्नमेन्टखौ दाथारनांगोन अब्लानो जोङो जातिनि मुलाम्फाखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो हागोन आरो गभर्नमेन्टखौ जों जेरैबाबो लाबोनो होननानैनो जों रन्जन दैमारि फेक्सन हिसाबै जोङो फ्राय BPFआव जगदान जाजोब्बाय होमबाबो लस गैया आरो जाबावगोन आरो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा जों एक्स एनडिपिखौ बिमा बाथुलनि फिसा बायदि नोजोरजों नायदों
बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बे एक्स एनडिपिनिल' नङा दै गोटै गामिनि गोटै बर' रायजो राजा बर'ल' नङा आधार कास्टआबो आनखि बाहाय दुखु मोननाय दं दिनै बे बिटिआरखौ बिटिआर एकर्डनि गेजेराव जेनेबा इउटिआनो जाथोंमोन किन्तु बे इउटि जादोंमोन जानायावबो बिटिसिआव जेसेबांनाखि जनजाति दं बिथांमोननिबो उइटनेस दं बिथांमोननिबो आसा दं बिथांमोनाबो हास्थायनाय दं मानोना जोङो आखायाव सिलाय लादों बे सिलायखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाय मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना आधार कास्टआसो होदों ना मानो होखो बिसोरो दुंखि दुंखा फैसा लायजादों बेसेराफोर सोरबा टेक्स बहायजादों सोरबा डनेसन हरदों बिथांमोननि फैसाजोंनोथ' जों सिलाय बायदों बिथांमोननि सिलाय बायनो हाहोनाय फैसा हरनाय सिलाय बायनायजोंनो जों दिनै इन्डिया गभर्नमेन्टजों हंग्राम खालामदोंमोन हंग्राम खालामनानै जों दिनैहाय मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंमोन एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बिटिसि बाखिन्दा हिसाबै गासैबो सेटिसफाइड जानांगौमोन खिन्थु दिनै सेटिसफाइड होननाय रावनावबो गैया आरोखि बिनि थाखाय जोंहा दुखु दं बिनिखायनो जों बे पार्टिखौ थैथाब थांथाबैनो जोङो पावारखौ लाबोनो थाखाय खस्थ' खालामगोन नांगोन गभर्नमेन्टआव जेरैबाबो जों लाबोफिनगोन आरो बेखिनियानो जोंनि थांखि थेंक इउ स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ